तो सीधा मेरे मुंह पे बोलेंगे भाई कश्मीर इंडिया का पार्ट ही नहीं बोल रहा है भाई। जब जी वो क्या, हाँ वीडियो नहीं बनाना है, वीडियो नहीं बनाना है। हाँ जी, अरे भाई साहब वीडियो बनाना है। अब कश्मीर में अभी अटैक हुआ है, आप कुछ बोलना चाहोगे इसके बारे में? नहीं बोलना है? क्यों बोलना नहीं चाहता है आप लोग? आप हिंदुस्तान से नहीं है सर? हम इंडिया में कश्मीर में रहते हैं। कश्मीर में रहते हैं। जब कश्मीर वॉइस ऑफ कश्मीर इंडिया का नहीं है। गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बि भइसनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला एसे लाइक खालामनाबानो जाबाय। बि भइसनि फेनबा नोंथांमोना भिडिअ बि भइस बायदि सोरबा ब्लगिंआ सोरबा इउटुबार्सआ थांनानै बिखा रोजा देखायनानै हिम्मदै गावनि बाथ्राखौ गुबुन जायगायाव थांनानै बेफोरबायदि बुंनो हानाय रावबो गोहोआनो गैया। दिनैसिम बि भइसआ जिबायदि ब्लगिं खालामगासिनो जे गावनि भिडिअनि थाखाय गावनि जिउखौबो बावगोन बैफोरबायदि मोनसे डेन्जार जायगायाव थांनानै बियो भारतखौ जोंनि माता होननानै मुस्लिमफोरखौ बियो बुंनो थिनदों। बिसोरो गावनि जायगायाव थानानै माने जोंनि नै काश्मीरखौ माने बिसोरो इन्डियायाव गोलैया होननानै माने मोनसे बाथ्रा बुंदोंमोन आरोना भिडिअ माने काश्मीरा नै जोंनि माबायाव भारताव गोलैया होननानै बुंदों आरोना। दा बेयावहाय बि भइसआ बिसोरखौ जोंनि नै माबाखौ भारत माता होननानै बुंनो होदोंमोन मोनसे रावखौ। दा बिसोर बुंनो हायाखै। गोबां बाथ्राजों बि भइसखौ नाख्रांलायनाय जोङो नुनो मोनदों। नाख्रांनायथ' नुनो मोनाखै, बि भइसजों एगेन्स्ट जोङो नुनो मोनदों जा भिडिअआव। नोंथांमोना नुदोंना नुवाखै भिडिअखौ नायदोंना नायाखै? नायनायफोरा बुजि मोनगोन आरोना। बिथाङा काश्मीराव थांनानै ओरैबायदि गुबुन जाथिजों माने नांलायहैनाय बायदि जादों एबा जोंनि भारतखौ जोंनि माबाखौ मान लाखिनाय बायदि जादों आरोना। गोबां निउसावनो बिथांखौ सावरायगासिनो दा गुबुन माबा जायगाफोरनि मानसिफोराबो गिदिर गिदिर इउटुबार्सफोराबो बिथांनि निउसखौ होगासिनो। बिथाङा एसे फेमासैनो बे निउसाव गोसार जादों, नोंथांमोना नुदों। दा गोबाङा बुंदों सीधा मेरे मुंह पे बोलेंगे भाई कश्मीर इंडिया का पार्ट ही नहीं बोल रहा है भाई। जब जी वो क्या, हाँ वीडियो नहीं बनाना है, वीडियो नहीं बनाना है। हाँ जी, अरे भाई साहब वीडियो बनाना है। अब कश्मीर में अभी अटैक हुआ है, आप कुछ बोलना चाहोगे इसके बारे में? नहीं बोलना है? क्यों बोलना नहीं चाहता है आप लोग? आप हिंदुस्तान से नहीं है सर? हम इंडिया में कश्मीर में रहते हैं। कश्मीर में रहते हैं। जब कश्मीर वॉइस ऑफ कश्मीर इंडिया का नहीं है। सीधा मेरे मुंह पे बोलेंगे भाई कश्मीर इंडिया का पार्ट ही नहीं बोल रहा है भाई। जब जी वो क्या, हाँ वीडियो नहीं बनाना है, वीडियो नहीं बनाना है। हाँ जी, अरे भाई साहब वीडियो बनाना है। अब कश्मीर में अभी अटैक हुआ है, आप कुछ बोलना चाहोगे इसके बारे में? नहीं बोलना है? क्यों बोलना नहीं चाहता है आप लोग? आप हिंदुस्तान से नहीं है सर? हम इंडिया में कश्मीर में रहते हैं। कश्मीर में रहते हैं। जब कश्मीर वॉइस ऑफ कश्मीर इंडिया का नहीं है। सीधा मेरे मुंह पे बोलेंगे भाई कश्मीर इंडिया का पार्ट ही नहीं बोल रहा है भाई। जब जी वो क्या, हाँ वीडियो नहीं बनाना है, वीडियो नहीं बनाना है। हाँ जी, अरे भाई साहब वीडियो बनाना है। अब कश्मीर में अभी अटैक हुआ है, आप कुछ बोलना चाहोगे इसके बारे में? नहीं बोलना है? क्यों बोलना नहीं चाहता है आप लोग? आप हिंदुस्तान से नहीं है सर? हम इंडिया में कश्मीर में रहते हैं। कश्मीर में रहते हैं। जब कश्मीर वॉइस ऑफ कश्मीर इंडिया का नहीं है। दा बि भइसनि भिडिअखौथ' नोंथांमोना नुखाबाय। गोबाङा सापर्ट दंखायो बि भइसजों। मानो होनबा गोबां मानसि बर' हारि नङा, अरुणाचलनि मानसि, जोंनि असमनिनो दाब दाब जायगानि मानसि, गुबुन जाथिबाबो बि भइसखौ सापर्ट दंखायो। मानो होनबा बि भइस रखम बिखा रोजा देखायनानै भिडिअ रावबो बानायनो हायाखै दिनैसिमबो। सोरबा इउटुबार्स दङबाबो बि भइसआ जेरै भिडिअ बानायो बेफोरबायदि बानायनो हायाखै। जि बानायो एकदम डेन्जार कन्टेन्ट बानायखायो आरोना बि भइसआ, ओरैबायदि डेन्जार। दा थाम्बनेलाव नुदों नोंथांमोना हाबानि मोनसे आङो थाम्बनेल होदोंमोन। दा बिथांनि गोसो थोनायखौथ' गासिबो मिथिखायो जानांगौ। दा गावनो
भेलेन्टाइन्स डेआव होदोंमोन खोमा गावनि गार्लफ्रेन्डजों गार्लफ्रेन्डआ बहानि आं मिथिला बिथांखौ नुदोंमोन आङो भिडिअ'आव दा गोबां मानसि आं बिनि भिडिअ मोनसे लाबोदोंमोन दा बेयाव सोरबा सोरबा सोंदों मा बियो बिजोंनो जुलि जागोन नामा होननानै दा बुंनो हाया बिथाङा जुलि जायो जाया नाथाय गार्लफ्रेन्डआ बेनो आरोना बिनिया नाथाय जुलिखौ माला जागोन डेटखौ फिक्स मोननाय जायाखै बिथाङाथ' दानो बेफोरबायदि जुलिनि माबानि बेफोरखौ सावरायखायाखै आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन बेयावसो कमेन्ट खालामदोंमोन सासे मानसिया सासेल' नङा साथाम साब्रैसो खालामदोंमोन बि-बयसा दे बिदिनो जुलि जामारगोन नामा होननानै दा बुंनो हाया दै गुबुननि माबाखौ दा बेनोसै सापर्ट खालामलांबाय था बि-बयस ब्रादारखौ गासिबो मोजां मोनखायो आरो जोंहा गासिनिबो फेभराइटखा सानफ्रोमबो बिथाङा बेफोरबायदिनो जौगालांनो हाबाय थाथों होननानै जोंबो बुंनाय जोंनि रावाबो माने बिथांनिसिम मोनहैथों आरोना बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय थाथों बर' हारिखौ मान लाखिनो सोलोंथों बर' हारिल' नङा बिथाङा गोबां हारिफोरनिबो दाबो फेमास होनजायो मानो होनबा बेखौ हिन्दी रावजों बानायनाय जायो बिथाङा बेनिखायनो गोबां मानसिया बेखौ दिनैसिम मोजां मोनो एगेनसे बिथांनि भिडिअफोराव जोङो मालाबाबो गाज्रि हेड कमेन्ट नुनाय मोना दा बि-बयसआथ' ओरैबायदि हेड कमेन्ट खालामजानाय भिडिअबो बानायखाया भिडिअआ बेखिनिसै दा नायलांनोसै जोङो जोबनायाव बिथाङा मा मा देखायनो हायो जोंनि बे ससियेल मिडियायाव मा देखायलांनो हायो मा पावार खालामनो हायो बिथांनि ब्लगिंनि गेजेरजों जोङो सानफा एफा नुलांबाय थागोन आरो नायलांबायबो थागोन बेफोरबायदि आरोना बिथाङाबो आरो सानफ्रोमबो बेफोरबायदिनो मोजां मोजां हारिजों सनमान होजानाय हारिजों मोजां मोनजानाय सनमान मान सनमान बावजानाय बायदि भिडिअखौ लाबोबाय थाथों होननानै जोंबो खावलायहरनाय जाबाय बिथांनिसिम जोबोद गोजोननाय जासिहरो मानो होनब्ला बिथाङा जोंनि समाजाव एसे बर' समाजखौ एसे जौगाहोनाय बायदि जादों सासे बर' मानसिया हिन्दी लेंगुवेजजों भिडिअ बानायनायाबो खहासनि बाथ्रा नङा मानो होनब्ला गासिबो बेफोरबायदि नलेज गैया गासिबो बेफोरबायदि रोङा बानायनो बेनिखायनो सासे बर' मानसिया जे हिन्दी इउटुबार्स होननानै जोंहा गुबुन मानसिफोरा बुजिनो मोनगोन बर' हारियाव बोरै बेफोरबायदि सासे फेमास मानसि दङ फार्स्ट सासे इउटुबार्स दङ बैफोरबायदि होननानै गुबुन हारिया बुजि मोनगोन आरोना बेनिखायनो जोङो गासिबो मोजां मोजां नलेज सोलोंनानै गासिबो गुबुन हारिया जोंखौ सिनायनो हानाय बायदि जोङो बेफोरबायदि खामानिखौ मावलांबाय थानो नाजानांगौ अके बेखिनिसै भिडिअआ जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय माबाफोर आं गोरोन्थि बुंदोंब्ला निमाहा खालामना होदो गोरोन्थि बुंनाय रावाव नोंथांमोना माबाफोर गाज्रि मोनदोंबा कमेन्ट खालामना बुंनो हागोन आरोना दे दिनैनि भिडिअआ बेखिनिसै आरो बि-बयसखौ मोजां मोननायफोरा कमेन्ट खालाम आरो लाइक खालामनो दाबाव दे साबस्क्राइब खालामनोथ' बावथारखानाङा आरो बुजिबाय बाय